हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दा आङो नैबे भिडिअखौ लाबोदों जाहैबाय, आङो दख'नानि माखासे भिडिअ हगारनाय दंमोन ना, बे भिडिअ हगारनायावहाय माखासे गोबां मानसिफोरानो कमेन्टआवहाय सोंहरदों दख'नानि प्राइसआ बेसेबां, बिनि बेसेना बेसेबां होननानैहाय सोंहरदों। आङो माखासे हल बडि दख'नाखौबो हगारदों, मोदोम गंसे आगरखौबो बिनि बेसेनखौबो सोंहरदों। दा आङो नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो थाखाय फुल डिटेल्स भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना 17K निफ्राय लानानै ओरै 30, 35K, 50K सिमखौहाय बे आब' फुथुलिनियावनो मोननो हागोन। आरो 50K नि बारैब्ला अर्डार होनांगौ जाहैदों, अब्ला नोंथांमोना मोननो हागोन। बे आब' फुथुलिया दख'नाखौहाय दखानाव फाना, बियो गावनि न'आवनो सेल खालामो, बिनिया दखान गैया। नोंथांमोना थांनानै लायनो हागोन। दाथ' बैसागु सफैबाय नै, बैसागुनि अफारबो थानो हागौ। आङो दा सम आब' फुथुलिजों जेबो कन्टेक्ट खालामाखै। बे बैसागुनि बिहुनि अफार थानो हागौ। नोंथांमोना दा बैसागुनि नांगौब्ला आब' फुथुलिनाव कल खालामनानैहाय सोंहरनानै दख'नाखौ लायनो हागोन। बिनि कन्टेक्ट नाम्बारा आंनि सिगांनि दख'नानि माखासे भिडिअ होनाय दङ ना, बेहाय थांनानै नोंसोर बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ नायनानैहाय कल खालामनो हागोन। बिनि न'आनो दङ जाहैबाय सामथाइबारि दलगावआवहाय। नोंथांमोना लामाखौ नुवाखैब्ला गुगोल मेपआवहायबो सार्च खालामनानैहाय थांनो हागोन। गुगोल मेपआव फुथुलिस दख'ना क्रिएशन होननानैहाय नोंथांमोना सार्च खालामब्लानो बिनि लकेसनखौ नुनो मोनगोन। नोंसोरो गुगोल मेपआवनो नायनानै आब' फुथुलिनि न'सिमखौ आरामसे थांनो हायो। नोंसोरो गुगोल मेपआवनो सार्च खालामनानै नाय बिनि लकेसना बबेयाव दं। आरो गामिया जाहैबाय सामथाइबारि दलगाव। नोंथांमोना बे आब' फुथुलिनियाव अरिजिनेल जरिपाट दख'ना मोननो हागोन, मुगानि दख'ना मोननो हागोन, इन्दिनि दख'ना मोननो हागोन, आरो इन्दिनि आर'नाइ नांगौब्ला बेखौबो मोननो हागोन। जोबोर मोजां मोजां दङ आब' फुथुलिनियाव दख'नाया। गोबां बर'नि एक्ट्रेसफोर, सेलेब्रिटि जानाय बेफोरनो आब' फुथुलिनियाव दख'नाखौ लांफैयो। गेमस्रियाबो लांफैखांबाय बिनियावहाय, आरो माखासे गोबां एक्ट्रेसफोराबो बिनियावनो दख'नाखौ लांफैयो। नोंथांमोनाबो अरिजिनेल जरिपाटखौ गाननो गोसोब्ला आब' फुथुलिनियाव लांफैनो हागोन। बे हल बडि दख'ना मोदोम गंसे आगर, बियो 30K निफ्राय जागायनानै 32, 35, 40, 50K सिम थाङो आरो माखासे बिनि बांसिन नांगौब्ला अर्डार खालामनो हागोन। बे हल बडि दख'नाया खमावनो 30K नि खमाव मोननाय नङा लोगोफोर। 30K नि गोजौआव, हागौमानि गोजौआवसो मोनगोन। आरो हल बडि दख'ना नङाब्ला ओरैनो माखासे आगर थानायनिब्ला 17K निफ्राय जागायजेननानै ओरै 20 सिमनि गेजेराव मोननो हागोन। आरो इन्दि मुगा बियो 20K निफ्राय जागायनानै ओरै गोजौआव जागोन। दा दख'नानि बेसेना बारायबायबो जानो हागौ, आं खबर लायैया एसे गोबाव जाबाय, बोसोरसे बायदियानो जानोसै नै। बिनि थाखायनो नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै बेसे दख'नानि बेसेना बेखौ सोंहरनो हागोन। दा नोंथांमोना लायनो हागोन, बिराद मोजां मोजां दङ। गोबां मानसिफ्रानो लांफैयो, दखान नांलाया बिनिया, न'आवनो दखान बायदि जाखायो। ओरैबायदि सेल जायो, गोबां मानसिफ्रानो लांफैयो हाबानि सिजोनाव। नै दाथ' बैसागुनि सिजोन जाबायना, गोबां मानसिफ्रानो लांफैबाय। बे हाबानि समावथ' हरनोनो हास्लाबा, मोनलायलाया, थाब सेल जायो। आरो दाथ' आब' फुथुलिया गावनि न' खाथियावनो मोनसे वेभिं खुलिबाय। नोंथांमोनाबो ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुकाव नुदों जानो हागौ। आब' फुथुलिया बे वेभिंखौ अपेनिं खालामनाय समाव जोंनि बर'नि मुंदांखा इउटुबार डक्टर आलफ्रेडखौनो बिथाङा लिंहरदों आब'आ। दा बिनियावनो गोबां वेभिंआवहाय गोदान दख'ना दानायनि मोनगोन। नोंथांमोना गावनि गोसो बायदि माबायदिखौ हामजायो नोंथांमोना अर्डारबो होनो हागोन। माबायदि आगर, माबायदि कालार, माबायदि रं, बेखौ हामजायो नोंथांमोना आब' फुथुलिनो खिन्थानानैहाय नोंथाङा गावनि हामजानाय बायदि दाहोनानैहाय दख'नाखौ लाबोनो हागोन। नोंथांमोनाबो आब' फुथुलिनि दख'नाखौ गाननो लुबैदोंब्ला, अरिजिनेल जरिपाटखौ गाननो लुबैदोंब्ला थांनानै लायनो हागोन। आङो नोंथांमोनखौ खावलायबाय, जायफोरा आंनि बै दख'नानि होनाय भिडिअखौ नायनानै
दख'नानि प्राइसखौ सोंहरबाय थायो आरो लकेसनखौ जायगाखौ दखानखौ सोंहरबाय थायो आं नोंथांमोननो दायो खिन्थाबाय आब' फुथुलिनिया दखान गैया बियो न'आवनो फानहरो बिनि गामियानो जाहैबाय सामथाइबारि दलगाव नोंथांमोना लामाखौ आन्दायोब्ला गुगोल मेपनि दारै फैनो हागोन गुगोल मेपावहाय फुथुलिस दख'ना क्रिएशन लिरनानैहाय सार्च खालामनानैहाय आरामसे फैनो हागोन आब' फुथुलिनि न'सिम दा नोंथांमोना क्लियार मिथिबाय जानो हागौ जायफोरा हाबानि थाखाय नांगौ आरो नैबे बैसागुनि थाखाय नांगौ आंनि बै सिगांनि भिडिअ'आवहाय थांनानै कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै आब'नावहाय फन खालामनानैहाय सोंहरदो दख'नाया मा दङ आरो दाथ' गोबां गोदान सफैदों नोंथांमोना आब'नि इन्सटाग्रामाव थांनानैहाय नायहैनो हागोन बियो दख'ना गोदान सफैनायखौ फट' खेबनानैहाय इन्सटाग्रामावहाय होयो रिल्स बानायनानैहाय होयो नोंथांमोना बेहायनो सेलेक्ट खालामनानैहाय सोंहरनो हागोन बे दख'नाया दङना गैया दङ होनब्ला नोंथाङा थांनानै बेसेनखौ रायज्लायनानैहाय लायनो हागोन दा आङो बेखौनो नोंथांमोननो खिन्थाबाय भिडिअ'खौ आङो एसेयावनो दोनथ'नायसै बारा गोबाव खालामला नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय थेंक इउ